खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडिय'आव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं रमेन बर'आ। दिनैनि गाहाय रादाबफोरा जादों क'क्राझारनि गसाइगावआव 55थि दुर्गा फुजानि फालिथाय, पाकिस्तान आरो श्रीलंकानि गेजेराव इन्टारनेशनेल T20 क्रिकेट खेलाव श्रीलंकाया देरहासार जाबाय, भारत आरो साउथ आफ्रिकानि गेजेराव जानाय खेलाव भारतआ देरहासार जाबाय, अखाफोराव गोनांथार खनि मुवा थानायनि खौरां मोनदों इसर'आ, भारतनि रैखाथि बिफाननि मन्थ्रि राजनाथ सिंहआ पेरिस दावबायगोन, चाइनानि हादरगिरि शी जिनपिंआ 2 सान भारतआव दावबायनो रादाय होदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। मैया 6 अक्ट'बर खालारखालिनिफ्राय फुजा आफादनि आफादगिरि जोगोद नार्जारि आरो नेहाथारि प्रजित नार्जारि आरो मावथि हान्जानि नाजानायाव 55थि दुर्गा फुजा फालिनाय जायो। गाहायै बे फुजाखौ सराइबेल मन्दिराव गाजा गोमजायै फालिनाय जायो। बे फालिथायाव हारिमु दिन्थिफुंनाय जादों। रादाबखौ दैथायहरदों गसाइगावनिफ्राय दानसोरां बसुमतारिया। 5 अक्ट'बर खालारखालि पाकिस्तान आरो श्रीलंकानि गेजेराव जानाय इन्टारनेशनेल T20 खेलाव श्रीलंकाया 64 रानाव देरहासार जाबाय। गाहायै बे खेलाव श्रीलंकाया गिबि बेटिं खालामो आरो 20 अभाराव 5 उइकेट जाना 165 रान खालामो। फारसेथिं पाकिस्ताना 19 अभाराव अल आउट जाना 101 रानल' खालामनो हायो। 2 अक्ट'बरनिफ्राय जागायना भारत आरो साउथ आफ्रिकानि गेजेराव जानाय इन्टारनेशनेल टेस्ट मेच खेलाव 203 रानाव भारतआ देरहासार जायो। गाहायै भारतआ गिबियाव 502 रान, नैथियाव 323 रान, फारसेथिं साउथ आफ्रिकाया गिबियाव 431 रान, नैथियाव 191 रान खालामो। मख'जाथावदि भारतनि रहित शर्माया गिबियाव 176 रान, नैथियाव 122 रान खालामना डाबल सेन्चुरि खालामो। इन्डियान स्पेस रिसार्च अर्गानाइजेशना दैथायहरनाय मिशन चंद्रयान 2 नि लेन्डार विक्रमा अखाफोराव सफ्ट लेन्डिं खालामनायाव जाफुंसारनो हायाखैब्लाबो नाथाय बिनि मिजिंआ दासिमबो थुंगेयाखै। दासान्दि अखाफोराव साननि सोराङा गोग्लैनाया जागायबाय। बेबादियाव इसर'आ फिन खेबसेबाव आसा खालामदों दि साननि बिदुंजों लेन्डार विक्रमा फिन मोजाङाव फैफिननो हागोन होननानै। बेनि गेजेरावबो अखाफोराव माखासे खनि मुवाफोर जेरै सडियाम, केलसियाम, एलुमिनियाम, सिलिकन, टाइटेनियाम आरो आयरन थानायनि सुलाद मोननाय जादों। भारतनि रैखाथि बिफाननि मन्थ्रि राजनाथ सिंहआ फैगौ 8 अक्ट'बर खालारखालि मोनसे गोनांथार हाबानि थाखाय पेरिसाव दावबायनायनि खौरां मोननाय जादों। सुलुं मोननाय बादिब्ला राफेल एयारक्राफ्टखौ भारतआव लाबोनो थाखाय पेरिसाव थांनाय जागोन। गोग्गानांगौ बाथ्राया बेसोदि राफेल एयारक्राफ्टनि फालांगिया भारतआव बोहैथि दाननिफ्रायनो सोलिसिगोन। फैगौ 11 आरो 12 अक्ट'बर खालारखालि चीननि हादरगिरि शी जिनपिंआ 2 साननि थाखाय थांनाय बोसोर 2018 मायथाइनि 27-28 एप्रिलाव दावबायनाय बायदि देग्लायबो दावबायनो रादाय होदों। सुलुं मोननाय बादिब्ला जम्मु काश्मीरखौ टेरिटरिज खालामनाय, हादरारि सीमा आरो पाकिस्तानजों माखासे बुजिलायैनि सोमोन्दो लाना हादराव दावराव दावसि जानायखौ सावरायलायगोन होनना फोरमायदों। दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।